आनन्दराम औवारि बड' राइटार्स एकाडेमिनि जेनेरेल सेक्रेटारिनो बिथाङा बिराद जुदि गोरोंबा बर' हारिनि माखासे समस्याफोरखौ जुदि बुजिनो रोंदोंबा बियो मानो एगेन्स्ट खालामबाय थादों जेनेबा बेथ' बुजिनांगौसोमोन दुलाराय बर'फोरा एसे बर' हारिनि थाखाय नैबे सुखिनि गेजेरजों मा जानो हायो बोसोरबा नायनि होननानै बिथाङा बुजिनांगौसोमोन खिन्थु बेखौ बियो बुजियाखिसै उल्था लिडारशिप लानानै बियो बायदि बायदिसिनासो खामानि मावबाय थादों जनरलाल बसुमतारी सासे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि बेबो माने प्रेसिडेन्ट लायनो बेबो बिराद गोरों मानसि होननानै गावखौनो बियो इस्टाब्लिश खालामनो नागिरो खिन्थु बियो माबायदि गोरों बर' हारिखौ माने खौसेथि जानो फैनायखौ बियो आरो थुब्ला थुब्ला गावस्रा होबाय थानो नागिरनायसो आरो बेबायदिनो जोंहा गोबां पावाराव थालांनाय मानसि दङ सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि मोनसे समाव बर'फोरा बेखौ बिराद मोजां सिबियोमोन बिराद मोजां गिदिर लिडार होननानै आबसुनि बिबानगिरि जालांनाय मानसि गोरोंबो होननानै जों मानियोमोन खिन्थु बियो दिनैनि दिनाव बोराय बैसो समाव गथ' गोरलैनि जे आखु लाखिनो होननाया बे खोथाया बिनियाव नुजाबोबाय थादों बियो माने मा दिनै राफोद सासे दैदेनगिरि हिसाबै नुजायाखै बियो गथ' गोरलैफ्रा जेनेबा मोनजानाय आरो माखौबा लुगैनानै मोनियाव खुद्रिनाय बे आखुवा बे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनियाव जेब्लायबो माने नुजाबोबाय थादों बे बिटिआर सुक्तिनि उनाव बिनिफ्राय जोंहा दङ चन्दन ब्रह्म मिनिस्टार जाखांबाय कर'रपतिनिबो मानसि जाबाय बियो थोबाय होननानैथ' बियो जिरायनांगौ बायदिसिना बियो खालामबाय थानो नागिरो बेनिफ्राय खाम्फा बरगयारि जोंहा डेपुटि चिफ जाखांनाय मानसि बिपिएफनि समाव गोबां पावारनि मानसिमोन बिटिसि ओनसोलाव थानाय माखासे माने फरेस्ट लेन्डआव थानाय मानसिफोरनि न्यायदि फाटा होनोनो बियो हायाखिसै होमब्ला बिसोरो दिनै बुजिनांगौमोन जे जोङो 17 बोसोर सरकार सालायबोबाय जों गादियाव थाबाय पावाराव थाबाय जेबो मावनो हायाखिसै प्रमद बर' बिथाङा फैदों सुक्ति खालामनानै फैदों एनडिबि गबिन्द बसुमतारी मोना फैदों खेरेंगा मोना फैदों बिसोरो बोसोरबानि थाखाय मा मावनो हायो नायथ'नि जोङो बेबायदिसो मोनसे सार्थ लानानै गावसिनि पार्टिखौ पार्टि हिसाबै दैदेनलांबाय थानानै बिसोरो एगेन्स्ट पार्टिनि रुल लानांगौमोन खिन्थु बिसोरो एगेन्स्ट पार्टिनिबो रुल लाया बिटिसि काउन्सिलाव नुबाय खेबनैसो माने बिसोरो काउन्सिलाव जिरायाखै बेबायदि माने गेना गोसोनि मानसि बिसोरो बिसोरनि मेन्टेलिटियाव मा हाबनानै दङ सोदांनांगौनि गोबां माने गोनांथि दं बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' माहारिया बिथांमोननो गियान होगोन आं बेखिनिखौनो बुंबाय आरो जे दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायदेरबाय दिनै बे मासबादनि हाबाफारिनि गेजेरजों जे जोंनियाव गोदान आफाद उजिबाय थागोन जोंनि बिमा बिफाफोरा जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ जानला मोनला हगारसारालासिनो जाहाथे होबथानानै बेरेखा आरो एगेन्स्ट खालामनो जाय सुक्तिया माने बिराद मोनसे बा बिराद मोनसे नाजानायनि गेजेरजों जादों आरो जाय बिथांमोन केस होदों दैदेनगिरि एडभकेटआव थानाय बिथांमोनाबो मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन बिएससि बिटिसि लाबोदों दा बिथांमोना सनमान होनो रोंनांगौमोन नाथाय बिथांमोनखौ बेबायदि नुवाखै माने पावार हांग्रि लुबैसुला बेबायदि नुयो थारमाने आरो नैबे बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना केस होलायबाय जेराव माने बर'नि आन्दलनकारि बिथांमोनाबो आन्दलनकारि हिसाबै आन्दलनकारिखौ एसे सनमान होलायनांगौमोन एबसु एनडिबि थाबाय लोगोसे आसाम सरकार माने भारत सरकारबो थाबाय नैबेबायदि मोनसे मिरु आरो रायजो आरो आन्दलनकारि बेबायदि मोनसे मोजां मोनसे सुक्तिखौ बिथांमोना माबायदि माने नेग्लेक्ट खालामनो बिथांमोना केस होखो जों बुजिना मोनाखै आरो बिथांमोना बर' हारि बर'नि सासे साफा दैदेनगिरिमोन दा दिनै नायबिजिरना नायोबाथ' बयबो नुयो बिथांमोना एकदम माने लुबैसुला माने जेराव माने जायखौबो जाथावना खालामनो नागिरो आरो गथ' गोरलैनि गेलेनाय बायदि खालामनो नागिरो बर' हारिखौ लानानै आरो जोङो नैबे चेनेलनि गेजेरजों बा नोंथांनि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुबैयो नैबे समाव बर' हारिखौ लानानै बेबायदि दा गेलेथों बा नैबे सुक्तिफोरा जिखिनि इमप्लिमेन्ट जायाबा फैबाय थानाय समाव मा जागोन जों बुंनो हाया ओरै सानजा जि सिमा बारायनांगौ हयथ' नैबे केसनि थाखायनो बहुद हेंथा जादों बा बहुद प्रब्लेम जाबाय बा आख' फाख'आव खोख्लैबाय बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नैबे माजर ओनसोलनिफ्रायबो बिथांमोननि फल'वार हिसाबै जि मानसिफोर दङ बिथांमोनाबो बिनिफ्राय जानगाराव थायोबा मोजां मानो होनोबा नैबे मोनसे बिराद मोनसे सेक्रिफाइस एनडिबिनि सेक्रिफाइस बा रायजो राजानि सेक्रिफाइस एबसु माने रायजो राजा बे सेक्रिफाइसआव जानाय बे आन्दलनखौ बा बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना नक्सा खालामबाय माने बिथांमोनखौ मा बुंनो बिथांमोना बेखौ माने
नक्सल खालामनानै दिनै केस होबाय दा केस होनानै दिनै बिथांमोना मा गोजोननाय मोन्दों बा बर' हारिनि थाखाय मा सानदों जों बुजिना मोनाखै नाथाय बिथांमोना बर' हारिखौ खेला गेलेनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखिनि बुंनानै फोजोबबाय